खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं। दिनैनि गिबिसिन खौराङानो जाहैबाय कर'ना भाइरासनिफ्राय हाजार मानसि भिराव सोर सासेया कर'ना भाइरासनि बेमार जानानै दं बेखौ मिथिगोन। औ नंगौ लोगोफोर, IITनि 3 फरायसाया बे डिभाइसखौ बानायदों। भिरावबो सोर सासेया कर'ना भाइरासनि पजिटिभ जानानै दं बेखौ मिथिगोन। जोबोर गोजोनथाव खौरां जोंनि बे भारत हादरनि थाखाय। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय स्कुल आरो कलेजनिफ्राय जाय फरायसा आरो फरायसुलिफोरनियाव लेपटप, मबाइल एबा अनलाइन क्लास खालामनो हानायनि राहा गैया, बिथांमोना स्कुल आरो कलेजाव फैनानै क्लास लानो नांगोन। आरो जाय फरायसा आरो फरायसुलिफोरनियाव अनलाइन क्लास खालामनो थाखाय सुबिदा दं, जेरै मबाइल, लेपटप बायदिसिना दंब्लाथाय बिथांमोना गावनि न'आव थानानैनो अनलाइन क्लासखौ लाभ खालामनो हागोन। नाथाय बे आपडेटखौ अफिसियेलि होनाय जायाखै, निउस चेनेलफोराव होबाय दं। मा जायो नायनोसै। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय WHOनिफ्राय एबा हुनिफ्राय। WHOआ इन्डियाखौ आरोबाव वार्निं होबावबाय। नोंथांमोनाथ' मिथिखायो भारतआव लकडाउना जोब्बाय होनना। दा बेखौ लानानैनो WHO एबा हुआ कर'ना भाइरासआ बांसिनै जागोन होननानै वार्निं होदों। सिगांबोथ' वार्निं होखादोंमोन, आरोबाव खनसे वार्निं होबावबाय WHOआ। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय लादाखनिफ्राय। लादाखनि LAC एबा लाइन अफ एक्चुएल कन्ट्रलनिफ्राय चाइनिज आर्मिफोरा 2.5 किल'मिटार गोजानाव फावसायलांबाय। जोबोर गोजोनथाव खौरां। जानो हागौ चाइनिज आर्मिफोरा एसे गिनाय मोनबाय। दा चाइनिज आर्मिफोरा मा जाहोननि थाखाय 2.5 किल'मिटार गोजानाव फावसायलांदों बेखौ मोजाङै आपडेट होनाय जायाखै। अब्लाबो जों सानो जोंनि इन्डियान आर्मिफोरखौ गिनानै बिसोरो फावसायलांदों होनना। नोंथांमोन, दिनैनि खौरां एबा रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां। अब्लासो आंनि गोदान भिडिअफोरा नोंथांमोननिसिम थाबैनो नटिफिकेसनाव सहैगोन। बाय बाय।